सुबुं आरज उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बा हांख्रायनायाव जे सुबुं आरजनि हाबाफारि बेखौ जों जागायनो थाखाय आखायाव लाबाय। साहित्य एकाडेमि एवार्डी लोगोसे टैगोर लिटारेरी एवार्डी लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि आफादगिरि गेदेमा मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि गोगो देहा आरो थाबैनो रिकभार जानांगौनि थांखिजों जों गसाइनाव आरजनि जे हाबाफारि बेखौ जों जागायनायनि सिगांनो माहारियारि जे आरज मेथाइ दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनफ्रोमबो मोजां खामानि मावनो थांनायनि सिगां बा फुंनि समाव सानफ्रोमबो जों फुङाव बे संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसार संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा अबंगसार अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसार अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसार। बिथाङा थांनाय सेप्तेम्बर 29 खालारनिफ्राय सिलिं आरज गाबगोन 2 मिनिट बयखौ ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जि देहा गोलाव सम बिथाङा हस्पिटालाव दिनै दङ आरो दिनै जोङो मिथिदों मानगोनां इउजि ब्रह्म उरखावगोरा ब्रह्म बिथांजों प्राय मोनाबिलियाव टेलिफनिक जगाजग जायो आरो बिथाङा प्राय थांबाय थायो जिहेतु न'खरनि जायो आरो बिथांनिफ्राय जिखिनि बाथ्राखौ मिथिदों जे सिगांनिख्रुइ एसे साबसिन बिथांनि देहाया जादों बा इमप्रुभ जादों नाथाय दाबो बिथाङा मोजाङै रायलायनो मोजाङै बाथ्रा बुंनो बा मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ खोनासंनो थाखाय हानाय अबस्थायाव बा थासारियाव फैयाखै थेवबो सिगाङाव जि थासारियाव बिथांखौ हस्पिटालाइज खालामनाय जादोंमोन बेनिख्रुइ एसे साबसिन दायो फैदों दा बेखायनो जों मिजिंथिदों आनान गसाइया बर' हारिनि जि आरज बे आरजखौ निश्चय खोनासंगोन बिथांनि जि सान्थौ सानस्रि बिथांनि जि हारिनि फारसे अननाय बिथाङा जे खोब नर्मेल आरो साधारन मोनसे जिउ खुंनानैनो बर' हारिनि थाखाय खामानि मावदों बेबायदि मोनसे त्याग खालामनानै हारि सिबिनायनि खामानि मावदों बेखौ जों बुंनानै फोजोबनो हाया दा बेखायनो आं सानो जे इसोरा जोंनि आरजखौ निश्चय खोनासंगोन आरो जोंनि बयनिबो मिजिंआ बेनो जे बिथाङा गोख्रैनो गोग्गो देहा लानानै जोंनि गेजेराव बिथाङा फैफिननांगौ आरो इयुनाव आद्रा थानाय खामानिखौ जाहाथे मावफुंनो हायो आं बयनिसिमबो बे समाव बाहागो लानायनि थाखाय फिन खेबसेबाव साबायखर बावनानै आंनि जे सुंथु बिबुंथि बे बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों। बर'नि थुनलाइ मुलुगाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बे मोनसे जुनिया मुं जोंबो सासे लिरगिरि जानायखाय बिथांजों आंहा गिबि सोमोन्दोआव फैदों उदालगुरियाव जानाय बड' राइटार एकाडेमि जाय सेसन जादोंमोन बड' साहित्य सभानि उनावनो 84 जुलाइ दानाव हेब्लानो बिथांखौ आं लोगो मोनजेनदों आरो बेनि उनाव जोङो लांहिन तिनिआलि भालुकपुं बेबायदि खना खना जों ज' ज'यै मिटिं लादों दा
फंसे खोथा बुंनांगोन बर'नि खन्थाइ थुनलाइ मुलुगाव गोदान जाय सानस्रि लाबोनो हादों बेखौ गिबिसिन लाबोदों बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बिथांनि अख्रां गंसे नांगौनि गेजेरजों बेखौ जों बयबो गनायनांगोन आरो बिनिफ्रायनो बिथाङा खन्थाइ मुलुगाव मुंदांखा जादों आरो जों उनहालागै मोनबाय बिथांनि बे खन्थाइया इंराजियाव अनुबाद जादों असमियाव जादों जों जेब्लानाखि राइटार्स एकाडेमियाव ज' दङमोन आंबो मोनसे समयनि जयेन्ट सेक्रेटारिमोन बड' राइटार्स एकाडेमिनि हेला बिथांनि गासै मोन्दांथिखौ जों मोनदांदों जों सानदोंमोन बिथाङा सासे गेदेमा खन्थाइगिरिल' नाथाय खन्थाइगिरि नङामोन बिथाङा ओरैबायदि बिजिनो रोंगौ जाय बिजिनायखौ जोङो जेबो गुवाहाटि मोनामोन जोबोद गेस्रेम रावै ओरैबायदि गोदै बुजायगोन बिथांमोना बेनिखायनो जों सासे देरहासार खन्थाइगिरि होनना बुंनाय लोगोसे बिथाङा सासे मोजां बिजिरगिरि बे खोथाखौ जों मोनथिगौ बिजिरनो जोबोद मोजाङै रोंगौमोन आरो बिथांनि जाय अख्रां गंसे नांगौ अख्रां गंसे नांगौनि उनाव ज'यैनो गांनै खन्थाइ बिजाब ओंखारदोंमोन गांसेया जाबाय आं फैफिनगोन आरो गुबुन गांसेया जाबाय सान मोखांनि लामाजों दा बेखौ बिथाङा गावनो गावनि आखाइजों आंनो होदोंमोन नबिन बेखौ फरायनांगोन होननानै दा बेबायदि जोंहा मोनसे क्ल'जनेस दङमोन उनथाराव दहाय जोंहा नीलकान्त गयारिया बुंनाय बायदि रौताव जाय जालांनाय जोङो गोदानै आफादगिरि जानाय बेयाव जोबथा समनि थाखाय बिथांजों जों लोगो मोननो आरो बे थासारिखौ दिनै जों आवगायाबो गोसोआव दङ माबोरै जादोंमोन रौतायाव बे थासारिनि गेजेरजों जनिलदा आंखौ लिंना लाबोना दाबसेयाव जों जोबोद गोबावलागै सावरायबाय थादोंमोन दानिया थासारिया मा जागोन होननानै बेफोर खोथाखौ दिनै जों जुनियायै बुंनो खोथा गैया खालि जों फंसेल' बुंनांगोन आथिखालनि बर' थुनलाइयाव खन्थाइया जि जोबोद जौगाखांदों जों जौगाखांदों होनना बुंनांगोन नेसनेल लेभेलाव जों सहैनो हाबाय खन्थाइनि बेलायाव दा बिनि गुदियावनो बयनिख्रुइबो सिगांसिन जाय गोदान धारा मोनसे लाबोनो हादोंमोन ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बिथांनि अख्रां गंसे नांगौनि खन्थाइनि लोगोजों बेखायनो जों जोबोद दुखु मोनदों बिथांनि नोरजिया देहानि थाखाय बेखायनो जोङो दिनै बयबो गोसो गोरबोजों आर'ज गाबनांगौ गसाइनि खाथि जाहाथे बिथांनि नोरजिया देहाया मोजां जानानै जोंनि गेजेराव आरोबाव थुनलाइनि खामानि बिथाङा मावगोन बेनि थाखायनो जों इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बुंनाय बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों समाव नैबे उदालगुरि टाउन गेजेरावनो बिष्णु राभा मन्चनि सेराव जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे गेदेमा दैदेनगिरि थुनलाइगिरि बान्था मोनगिरि बिथां बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि नोरजिया देहा थाबैनो हामथों बिथाङा थाबैनो दिग'गारि जानानै जोंनि समाजनि हारिनि मोजां खामानि मावनो हाथों बेखौ थांखिनानै जों दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद ज'है जावजायै नोंथांमोन बयखौबो लानानै दिनै बेहाय आर'ज गाबदों आरो बे आर'ज गाबनायाव नुजाफैनानै गासैबो मानगोनां गेदेमा नोंथांमोन हारिनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं सिगां बरायग्रोबाय आं जेब्ला बर' थुनलाइ आफादाव आगान होजेनदोंमोन बे समाव थांनो थांब्ला बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादनि बिबानगिरि हिसाबै थांनाय 1990 मायथाइयाव क'क्राझाराव जेब्ला जोंनि बर' थुनलाइ आफादनि बिबान सोलायनाय हाबाफारि जादोंमोन बे हाबाफारियाव आंखौ बे आफादनि रांगिरि हिसाबै बिबान होदोंमोन आरो बे समाव जोंहा आदा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांखौ जयेन्ट सेक्रेटारि हिसाबै बिबान होनाय जादोंमोन दा बे हिसाबै बे समनिफ्राय बिथां ब्रह्म आदाजों एखेलगे बर' थुनलाइ आफादनि फोथाराव खामानि मावनो खाबुखौ मोनबोदोंमोन बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्रा आंबो सोलोंनो हादोंमोन बिथाङा बेखिनि जिखिनि हाबा दैदेनबोबाय जा फारियै बुंनो थांब्ला बिथाङा 90 मायथाइयाव बे बिबानखौ लाखांनायनि उनावहा फिन 2002 मायथाइनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानाव माने फैदोंमोन बिथाङा 2002 मायथाइनिफ्राय 2008 मायथाइसिम दतमा कनफारेन्ससिम बिथाङा आफादगिरि हिसाबै दंमोन बिनि उनाव जोंहा बिबानगिरिफ्रा सोलायदों बिनि सिगां बर' थुनलाइ आफाद मुलुगाव बिथाङा बड' राइटार्स एकाडेमिनि गिबि गायसननानै लेङाइ आफादगिरि हिसाबै बिथाङा बिबान रुजुनदोंमोन आरो बिनिफ्रायनो बिथाङा सासे थुनलाइगिरि हिसाबै
माने गावखौ समाजनि गेजेराव दिन्थिफुंनो हादों आरो दिनैसिम बिथाङा बर'नि गेजेराव बुंनो थाङोब्ला दासिम जिखिनि बान्था मोनगिरि नुजादों बिथां ब्रह्मदेव बुधै बयनिख्रुइ बांसिन बान्था मोनगिरि जानो हादों आरो बिथाङा बर' हारिनो गोबां बिहोमा होबाय बिनि थाखाय जों आभारि एबा दाहार नांना थादों आरो बे समाव बिथांनि बे नोरजिया देहाया थाबैनो हामोब्ला निश्चय बर' हारिहा आरोबाव बिथांनिफ्राय गोबां मोनबावनो हागोन आं बेखौ आसा खालामदों आरो बेखायनो आनान गसाइया जाहाथे बिथां ब्रह्मदानि देहाखौ जाहाथे थाबैनो गोख्रों खालामफिनथों आरो जोंनि गेजेराव फैनानै जोंनि हारिनि समाजनि मोजां खामानि हरथों आं बेखौ आसा खालामबाय। श्री ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि सोमोन्दै बिथाङा दिनैसिमबो दङ आरो बिथांनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा दङ। आं मोनबोनायाव आङो नेहाथारि हिसाबै उदालगुरि जिल्लायाव गोबां बोसोर थाबोदों, आफादगिरि हिसाबै गोबां बोसोर थादों आरो बिथांजों सम सम सावरायनो मोनोमोन आरो बिथाङा मोनसे बाथ्रा जेब्लायबो बुङोमोन जे सरकारनो जेब्ला दाबि दावा लिरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुङोमोन जे गुरै खालाम माने गोरा नङा गुरै, बे रोखोमनि मोनसे सानस्रिजों सारा फैयोमोन आरो बिथांखौ नुयोब्ला ओरैबायदि नाङोमोन जे जों थारैनो सासे नंगुबै मानसिखौ मोन्दों, जाय मानसिया आफाद दैदेननो हायो, जाय मानसिया लिरगिरि, जाय मानसिया बिजिरगिरि, खन्थाइगिरि, रायथाइगिरि गासैबो बिथिङाव राफोद होननानै बुङोब्ला जोङो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारखौनो जों बुंनांगोन। बेखायनो आं मालाबा सानो जे सारजों मावफानो मोननाया आंनि खाफाल गोनांनिबो बाथ्रा। आङो सम सम जेब्ला मेल मिथिङाव थाङो सारखौ राव होआब्ला आं फैयामोन, जेरावखि थाङा आरो बिसेसकै दतमा कनफारेन्सआव जेब्लानाखि जोबथा थान्दै मेल ओइदिनखालि, खिन्थु दुर्भाग्य जोङो ओइदिनखालि बिबानखौ सोलायनो हायाखिसै आरो बे बिबानखौनो जोङो रौतायाव सोलायफैदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा समस्त दायित्व लानानै। बे समावनो जोङो सारखौ जोङो बुंनो थाङोब्ला बिदाय होनाय जादों आरो बिथाङा मोनसे खोथा बुंबाय थादोंमोन, जोंबो बुंदोंमोन जे सारखौ जोंनो लिरनाय फोथाराव नांगौ, बिथांखौ जोङो गिलिर मोनसे आफादगिरि बिबान बिनिफ्राय रेहाय होनानै सारखौ जोंनो लिरनायनि फोथाराव जों बिथांनो सम होनांगौ, खाबु होनांगौ आरो बेबायदिनो जानो हागौ सारा जोंनो गोबां माने थुनलाइ जोंनो बिथाङा सोरजिनानै होलांबाय। बिथांनिफ्राय जोंहा मोननांगौ गोबां दंबावो। दाख्लै जोबोद बिखाया गावदों जेब्ला सारखौ निउर'आव माने सिलिगुरियाव जेब्लानाखि बिथाङा गोलैनानै दंमोन, बे सावगारिखौ आं नुबाय, बिखाया खामदों आंहा, हाबाब सारा मोजां जागोन ना जाया। खिन्थु दिनैहाय मिथिनानै जोबोद मोजां नांदों जे रायजो राजानि गासैनिबो बोर बिनायाव आफा गसाइया बिथांखौ दिनै जोंनो होफिनगोन, जोंहा बिराद गिदिर मोनसे मिजिं दङ आरो दिनैबो जि मोनसे हाबाफारि जों बेवहाय लादों बेनि गेजेरजों निस्सय बिथाङा थाबैनो मोजां देहा मोनगोन आरो बिथांनिफ्राय हारिया जि मोननांगौ बेखौ जों मोनबाय थागोन।